BKWC नि CM मा होनगोन मिनिस्वर बसुमतारी सार बिथाङाबो दिनैहाय मिनिस्वर बसुमतारी सार बिथाङा मा होनगोन BJP नि जानानै माने प्रसार खालामफैदों मानगोनां मिनिस्वर बसुमतारी सार बिथांखौ डाइरेक्ट बुंगोन बिथाङाखौ मानगोन हाजिरा माने जाफैदों बायदिसो आं नुयो BTC ओनसोलाव मानगोन बिथाङा सासे हाजिरा जाग्रा सासे दैदेनगिरिसो होननानै आं दिनैहाय बुंनो सानदों जोङो BTC आरो BTR खौ जों ओरैनो मोनाखै 5,000निबो बारा मार्टिया जानानैसो जोङो BTC एबा BTR खौ जोङो मोनदों जोंनि नैबे ओनसोलाव फैनानै BJP नि जानानै केम्पिं दा खालामफैथों बिथाङा गावनि बा BKWC नि जा एरियाफोर जोङो खोनानो मोनदों बिथाङा दंखल गंसेबो फुनानै होनो हायाखै होननानै जोङो खोनानो मोनदों दा दिनै BKWC आव जेबो दासिमबो इलेक्शनानो जेबो जायाखै बेफोरबायदि खामानिफोर मावनो दङ BTC आव फैनानै हाजिरा जाफैस्लायस्लाय माने BKWC जा सेटेलाइट माने भिलेजफोर दङ बेफोर जायगायाव थांनानै खामानि मावथों दा बेखौनोथ' जोङो एसे नैबे BTR नि बाखिन्दा हिसाबै जोङो आसरित जादों आरो आंबो सासे गोलाव सम प्रग्राम खालामगिरि हिसाबै दिनैहाय जोंहा मा होनगोन BKWC नि CM मा होनगोन मिनिस्वर बसुमतारी सार बिथाङाबो गोलाव सम बर' हारिनि थाखाय माने खामानि मावग्रा सासे दैदेनगिरि दिनैहाय जोङो नुनो मोनदों गोबां माने जायगायाव दिनैहाय मिनिस्वर बसुमतारी सार बिथाङा मा होनगोन BJP नि जानानै माने प्रसार खालामफैदों दिनैहाय जोङो गावनि मा होनगोन दिनैहाय आं बेखौसो बुंहरनो सानदों मा होनगोन आं मिनिस्वर बसुमतारी सारखौ दा जोङो जोंनि मा होनगोन गोलाव सम जोङो प्रग्राम खालामनानै जोङो BTC मोनदों जोङो BTR मोनदों दिनैहाय जोङो नुनो मोनदों दिनैहाय आसामनि जा राजनितिक BJP नि जा प्रिन्सिपाल अफ आइडिय'लजि दिनैहाय मालाबाबो जोंनि नैबे BTR ओनसोलनि थाखाय खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनाखै दिनैहाय आंथ' नैबे समाव मा होनगोन बेखौ बिथांखौ डाइरेक्ट बुंगोन बिथाङाखौ मा होनगोन हाजिरा माने जाफैदों बायदिसो आं नुयो दिनैहाय जोंनि नैबे BTC ओनसोलाव मा होनगोन बिथाङा सासे हाजिरा जाग्रा सासे दैदेनगिरिसो होननानै आं दिनैहाय बुंनो सानदों मानो होनना बुङोबा जोङो BTC आरो BTR खौ जों ओरैनो मोनाखै 5,000निबो बारा मार्टिया जानानैसो जोङो BTC एबा BTR खौ जोङो मोनदों दिनैहाय जायफोरानोखि बै समाव मा होनगोन खुंबाय थादोंमोन दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा मा होनगोन मालाबाबो मिनिस्वर बसुमतारी सार बिथांमोननि खोथाखौ खोनासङाखैमोन अब्लाबो दिनैहाय जोंनि दैदेनगिरि मा होनगोन आबसुनि दैदेनगिरि आरो नैबे जोंहा NVP सार बिथांमोना जोङो जथायै बिथांमोनखौ गोसोखांनानै थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव जे BTR सुक्ति दिनैहाय बेखौहाय इनभल्भ खालामनानै दिनै BKWC मोनसे सुक्ति सायखर खालामदों दिनैहाय बेफोरबायदि जारिमिनखौ बिथाङा बुजिनाया मोजां दिनैहाय जों आसा खालामो जोंनि पावार एन्ड फांसन बियो जोंनि आनसलिक दोलो एबा UPPNआवनो थानांगोन जोंनि जा प्रमद सारा जाबायदि मिशन आरो भिजन लानानै खामानि जोंनि हारिखौ गोजौ मोनसे लेभेलसिम लांनो थाखाय खामानि मावगासिनो दङ जोङो मानगोनां मिनिस्वर बसुमतारी CM बिथांखौ जोङो कन्डेम खालामो आं सासे गोलाव सम प्रग्राम खालामनानै फैगिरि हिसाबै बिथाङा जोंनि नैबे ओनसोलाव फैनानै BJP नि जानानै केम्पिं दा खालामफैथों बिथाङा दा हाजिरा जाफैथों बिथाङा जेराव दङ बेयावनो खामानि माव जों खोनानो मोनदों बिथाङा माने गावनि बा BKWC नि जा एरियाफोर जोङो खोनानो मोनदों बिथाङा दंखल गंसेबो फुनानै होनो हायाखै होननानै जोङो खोनानो मोनदों दा बेनिखायनो जोङो माने BKWC जिहेतु माने गाव खुंथाय मोनबाय दिनैहाय सेटेलाइट खुंथाय मोनबाय दा बेवहाय बिथांमोना मा होनगोन जायफोरानोखि दैदेनगिरिफोर दङ मा होनगोन बेफोर ओनसोलखौ नोजोर बोनानै खामानि मावथों आं आसा खालामो आरो बिथांमोना जिहेतु गोबां खामानि मावनांगौ दङ दिनै BKWC आव जेबो दासिमबो इलेक्शनानो जेबो जायाखै बेफोरबायदि खामानिफोर मावनो दङ दा बे हिसाबै माने नैबे जोंनि BTC आव फैनानै हाजिरा जाफैस्लायस्लाय माने BKWC जा सेटेलाइट माने भिलेजफोर दङ बेफोर जायगायाव थांनानै खामानि मावथों इलेक्शन खालामनो थाखाय बिथाङा माने खामानि मावथों दिनै रायजो राजाफोरा बयबो नेनानै दङ
दिनैहाय जिहेतु दा इन्टारिम सरकारसो खुंबाय थादों बे हिसाबै माने इलेक्सन खालामनानै मोनसे डेम'क्रेसि प्रसेसखौ बिथाङा लाबोथों बेखिनिखौ आं BKWP नि मानगोनां मनिस्वर बसुमतारी आं बिथांखौ बुंबाय बिथाङा दा दंफैयोबाथाय बिथाङा थांफिननाया मोजां जागोनखौ आङो मिजिंथिहरनाय थाबाय गोजोन्थों।